नै सेस मस्त गिदिर इंखोरबारि हाग्रामोन बे दुल दुल ओरै कमप्लिट दा साफा खालामनो हामदों ना एसेल' दानख्रबनांसिगौ नोंसोर मावना लाया नालाय बेफोरखौ ओंखायनो भगबानआ थिनहरदों आरो बिसोरखौ एवस्रांनो औ साफा खालामना लानो बाबा नै बेबायदि जाजोब्बाय इसोरलै फोनायमोन नामा इयो गेदेर इंखोरा मानोथो एसे ग्रौ ग्रौ जाहोनाय नोंसोरलाय फोआखैबा माने रड सिमेन्ट इथा बायदिसिना बायनानै न' लुनो हाया नालाय बेखौनो एन्जर बायदि बानायनानै लुयोमोन ओमफ्राय फिसिदोंमोन आरो बिसोर बे हाग्राखौ दा ओमफ्राय बे हाग्राखौ फिसिना लाबाय खैफोदा गावसिनाव गाग्लोबबाय नै थाङो बेजों जुद्रुलायनाय गेलेदों आरो ना इसोर नै थांलाय फैलाय फाग्लाखालै नै थांलाय फैलाय गाखोदों आरो ना बिजों होद दंबाय बायसाङाब्रा माथो बैया गैलानो बोराव थांखो आं देखायथारगोन नोंथांमोना नायलांबाय था र' नायनानैसो गारगोन आंबो हा होद सिगनेल हरदों खोला थानाया थिग थानांगौनो थ' गाइसमोन जोंनो खोला दं आरो ना मोनामगासिनो खोला नै ओरै थंब्लेट ओंखारबोबाय जोङो बोरो माथो गिदिर गिदिर नों नुवानो नै मैदेर होग्राफ्रा हाब फिसा जालांबावदों हा खुलुमलाय गुग्रुबनो याव फिसा जालांबावबाय आरो ना ओंखायनो खाराखैमोन आसुरित गथन आरो ना बबेयावमोन फिसा जानाय जायगायालाय आसुरित आरो ना हाजोनिफ्राय फैबाय बेयाव फिसा जालांबाय ओमफ्राय दाबा बबेथिं दं दानोथ' थांखाया इसोर फिसा गोरलैखौ लानानै दाथ' दा बारलांनाय नंला इसोरना अबाव जानायमोन फिसाखौलाय माथो अबेयाव फिसा जानाय जायगा दंमोन बैयो नामा मस्त' गिदिर हाग्राया बेबायदि जालांजोब्बाय नै बा दुल दुलनो हा ओइ फैनै होद ओरैनो दं माथो हा ओरै फैजोबलाय मा मानसिफोरा नोंसोरलाय ओइ खाथियावनो दङ नै मैदेरा एकदम थांजाला आरो आवाज होगासिनो हाखर दं नामा इयाव नैयाव ओइ ओरै सा गैयाथ' पुरा गिथावना जायगा आरो जायगायाबो नै आंबो गेजेराव हाबफैदों ओमफ्राय दा इयावनो दं होनदों गेजेरावनो हेल' हाखर दं आरो ना ओइ ओइ नै हाग्रा मावदों ओइ नै जेराव नै फिसा जानाया मेन फिसा जानाय जायगाया नै बेयावनो नै आयौ फुला बे हाखराव दं ना फिसायाबो दाना ओइ लाय ओइ नै ओइ हाखराव मैदेर फुला
ये थारा बेसे गोजानाव दंहैलै बाइकजों हाबदों बे लामाजों हाबलांदों हा ओरै साहासो गैयाथ' होद हाबजानाय नङालै हा नैयावनो दङ जा र' इखौ देखायना नै बे हाग्रायावनो दं नै दे इसोर फैगोना फैयाखैब्रा थिग मानसिफोरा माथो ग्रिडसो जाना दङ फैनो नामा नुफेराना जोङो दं ओइनै दे नायखोमाहरनि माबेसे दं इयाव नै माथो ओरैनो दं ओरैजाय दं ओरैलाय मानो उथिखो ओइ मानैबो ओइनै गायसै नै ओइनै नुदों इनै थांनालै बारा खाथियावना नुबाय लोगोफोर नुबाय नै बाबुआ ओइ नै खाथियावनो दङ बैथिं मानो थाथ'जोबखो ओरै थांनो होदो Gila duga, para duga dia. Karbai. Mau bikin lama ya? Lama mau bikin berapa? Bismillah. Izirna kurgi apa lah? Hot, tahu kudung, kerja kudung. Kelang kerja kelang handa kau nak? Nubai, meder berani, pala ni. Tangbat. Oh, karbai. Nubai. Khuya chăn lại. Mà bơi mà ba xôi sao đã nổi đốt xí gà rồi. Ayo brother, aku
नुबाय नुबाय बाबु बाबु खारबाय जा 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 थाबथायबाय सिगिफिनदों हाग्रा गैला बारिजाय जमा जमा थांबाय खारगोनदां मोखांसो लाफिनदों मोखां लाफिनबाय साइडजों थांगोनदां माखासे थाबावनो माखासे गैया ओइलाय उनाव थाखुमालायनानै मैदेर होग्राफोरनो मैदेरानो बेयाव नांथाना दङ ओमफ्राय मानसिया थांबालाय गिनानै साइड साइड गिदिंलाजोब्बायसो मैदेरा ओरै दखरसे ओरै दखरसे हाग्रा जायगा गैला ओमफ्राय साइड जेबो खालामाथ' ओइ गोरलैया मैदेर दुन गोरलैया होबावदो दानाबा मालाय ज' जाहैजोब्बाय खोमा जायगा गैला थाखुमानो थांफिनसै होनो हाया मैदेरखौ एकदमबारे जायगायावनो फिसा जाबाय नालाय थांलाय फैलाय गिदिंबाय थायो दा बेखौ अगलायबाय थाबाबो खैफोद गोनांसो नालाय मालाय गावसोरनो बारलांसिन बिदा हराव नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ मैदेरखौ हाग्रानि मैदेरखौ माबायदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो हायोब्ला शेयार खालामना होदो बाय बाय